बर' आइजोफ्रा फिसाय गारनानै मानो खारो? नखर नागारनानै बेंगालर, मुम्बाइ बायदि बायदि गोजान जायगायाव खारदों बर' आइजोफ्रा। सानफ्रोमबो सानसेयाव खमैब्लाबो खेबसे बर' आइजो खारनाय आरो गोमानायनि खौरां जोंनिसिम फैयो। नाथाय गोमानाय आइजोआ फैफिननायनि जेबो खौरां गैया। बेबायदिनो दिनैबो फिन आरोबाव बर' आइजो खारनायनि खौरां। 1 बोसोरनि उन्दै फिसाजोजों बहाबा खारखोमानानै दं मनमति बसुमतारिया। नोंगौ, क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मथामबिल गामिनि मनमति बसुमतारिया बहाबा खारखोमानानै दं। दासिमाव खौरां मोननाय बादिब्ला मनमति बसुमतारिया बेंगालराव दंहैयो। बेखौनो नैबे समाव फिसायजों लोगोसेयैनो नखरनिफ्राय जेरावखि थाया मानो मनमति बसुमतारिखौ फैफिननो थाखाय खावलायहरदों। लोगोसेयैनो मनमति बसुमतारिखौ नुयोब्ला 7086761084 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों नखरनि सुबुंफ्रा। दा फोरमायनो सानदों आंनि हिन्जावा खारनानै दं। दा आङो बेखौ लुबैयो। जिखुनु जा जेराव दं आं बेखौ दा लुबैयो। आंनि फिसा दं सासे, आंनाव अननाय दं। आं आंनि फिसाखौ गोसोखाङो आरो आंनि हिन्जावखौ गोसोखाङो। दुखु जायो, जानो लोंनो सुखुवा, उन्दुनो सुखुवा। नों गोजानाव थानाय समावहाय नोंनि हिन्जावनो फन हरोना हरामोन आरो हरनाय समाव नों माबायदि आन्दाज मोनोमोन? आंनावहाय आं अरुणाचलाव दंमोन। अरुणाचलाव थानाय टाइमाव आंनावथ' मबाइल गैया। आं लोगोफोरनि मबाइलजों हरोमोन बेनावहाय। आङो बेखौ समनि गेजेराव फन बुब्ला बेस्थ' मोनो आरो आं बेखौहाय सोंब्ला बियो आंखौ राग जोङो, बायदिसिना गाज्रि सन्देह लायो नों आंखौ, बेफोरबायदि बे खोथाखौ बुङोमोन बियो आंखौहाय। दा नोंनि सन्देहआवहाय बियो दस्रा हौवाजों खारलांदों ना बबे जायगायाव दं होननानै मिथियो? दा आंनि सन्देहआव बियो दस्रा हौवाजों खारनानै दङ। दा खोनानाय बायदिब्ला बेंगलरावहाय जों खोनानानै दं बेखौहाय। दा हौवा जाय मानसिया लानानै थांदों नोंनि हिन्जावखौ, बे हौवाहाय हिन्जाव दंखायोना गैखायाबा? बेखौथ' दा जों बुंनो हाला हिन्जाव दंना सेंग्रा मानसिया। जिखुनु जा जों खोनाबाय जे खारदों आंनि हिन्जावा गुबुन हौवाजों, बेखौल'सो। जिहेतु दा बेंगलराव दं ना, दा बिनि सायाव जों एक्सन लायो बेनो। जिखुनु जा जोङो दा मोनजानो लुबैयो आरो मानसिखौहाय। पुलिसनावहाय जोङो होदों केस टेस्ट। दा पुलिसफोरा लकेसन नायनानै जोंनो खिन्थादों बे मानसिया बेंगलरावहाय दङ होननानैहाय। लायनायनि माबाफोर लाहार फाहार खालामदों नामा? लायनायनि जों लाहार फाहारबो खालामनाया खालामदों। न'खरनि बेबस्था गाज्रि, जोंहा थाखा फैसानि आंखाल, बिनि थाखाय जों हायाखिसै। बे न'खराव नैबे आदा बुबननि बिहामजो गदाय जोबथारनाय, बियो माने दाखालि थांनाय रबिबार 22 थारिख गोलैयोमोन नामा? बे थारिखखालि रबिबार फुंनि 9टा दिगि बियो गिर्जायाव थांनाय खाबुखौ लानानै, न'खराव रावबो थायै खाबुखौ लानानै बे न'खरनिफ्राय ओंखारलांदों। आरो ओंखारलांनाया बेबायदि होना ओंखारलांदों जे आङो कुसुगाव आंनि न'खरनि मानसि दं, बिब' लिंनाय, बिब' गोदै। दा आङो बेहाय थांनायाव हजोंनिफ्राय दख'ना गानबोदोंमोन। बे दख'नाखौ आंहा दा हैफिननांगौ दं होननानै। नाथाय बे खाबुखौ लानानै बियो ओरैबायदि खालामबाय जे गावनि न'खरनि कमप्लिट माने डकुमेन्ट्सनिफ्राय लानानै सि जोम आरो माने 1 बोसोरनि जे सासे हिन्जावसा गथ' बेखौ लानानै बियो बुंनो थाङोब्ला बे न'खरनिफ्राय अरायनि थाखाय ओंखारलांदों होननानै जों साननानै लानांगोन आरो। मानो होनना बुङोब्ला बे हिन्जावखौ जाय न'खरनिफ्राय लाबोदोंमोन बे न'खरसिमबो जों खबर लाबाय। बिथांमोना होनदों मोनथिया। आरो मोनथिया होननायखाय न'खरनि मानसिफ्रा आरो गुबुन गुबुन जायगायाव खबर लादों। आरो बे हिन्जावखौ नागिरनायाव न'खरनिबो बै हिन्जावनि न'खरनिफ्राय माखासे सापर्ट लुबैदोंमोनब्लाबो हिन्जावनि न'खरनिफ्राय सापर्ट मोननाय बायदि जायाखिसै। बिसोरो मोनथिया होनदों, बेयावनो जोबदों। दा नोंसोरनि न'खरनिफ्राय थांदों, नोंसोर नागिर, बेखिनियाव थाबथानानै दं आरोखि। नाथाय फारसेथिं जों नायबाय बे न'खरा माने खामला मुजिरा मावनायनि गेजेरजों, हाग्रायाव बन दाननायनि गेजेरजों सोलियो। नाथाय बे नङा जे हाग्रायाव बन दाननानैसो न'खरा सोलियो, ओंखाम रसा नाङो, बे नङा। न'खरा मोजाङैनो सोलियो। बिनि बिहाव आरो बिनि फिसाया बे न'खरखौ खांनो थाखायनो अरुणाचल जायगायाव बियो मोनसे कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन। फिसायाथ' न'आव गैया। न'आव गैयै खाबुखौ लानानै बियो गोबां हौवाफोरजों बेबायदि माखासे खोथाफोर मबाइलाव रायलायनानै बियो अभार जानानै बे न'खरनिफ्राय गुबुन हौवाजों खारलांनायनि मोनसे जोंहा सन्देह लादों आरो। बे मोनसे क्लियार, बियो हारसिं खारनाय नङा। मानो होनना बुङोब्ला बियो जुदि न'खरखौ बोराबनानैसो बहाबा सोरबा जाथि खुरमानाव थाहैथ'नायमोनब्ला जों दासिमहालागै खबर मोनसिगौमोन। आरो बिनि थाखायनो जोङो बेबायदि खालामबाय जे खबर लानानै गोबाव सम जाबाय नालाय, खबर लानानै मोनैखाय जोङो मा खालामबाय, न'खरनि गार्जेनफोरा रायलायनानै, गावसोरनि न'खरनि गासैबो रायलायनानै मोनसे पुलिस इनफरमेसन होनाय जाबाय आरो जे जोंनि न'खरनि बेबायदि मानसि गैया, गोमानानै दं। बेखिनि खोथाखौ जोंनि बे सराइबिल आउटपस्टआव जों इनफरमेसन होनानै दोननाय जाहैबाय। आरो इनफरमेसन होनायजों लोगोसे जोङो सराइबिलनि आउटपस्ट आइसि सारनिसिम खावलायदों जे नोंथाङा हानाय बायदि जोंखौ हेफाजाब खालाम, जोंहा मानसिया गोमानानै दङ। जोङो मबाइल नाम्बारखौ होदों बिनिसिम। बेखौ हायोब्ला नोंथाङा लकेसनखौ नायनानै
बेखौ ट्रेक खालामनानै जोंनो खबर होयोब्ला मोजां होननानै खावलायनाय बायदि बिथाङा लकेसनखौ ट्रेक खालामनानै नै मैया बेलासियाव न'खरनिसिम बेबायदि खिन्थाहरबाय जे मानसिया बेंगलरनि कर्नाटक बबेबा मोनसे जायगा होन्दोंमोन आं जायगाखौ गोसोआव गैला जायखिजाया बेयाव दं होननानै बुंदों आरोखि मबाइल नाम्बारा हौवानि ना हिनजावनि जोंहाथ' बेयाव बुंनांगौआ जों बर' समाज हिसाबै बिराद लाजिनांगौ गोग्लैबाय मानो होनना बुङोब्ला खनले जोङो मबाइल बेखेवबानो ससियेल मिडिया खेवब्लानो जोङो खालि हिन्जाव गोनां आरो फिसाय गोनां लानानै खारनाय बहाबा गोमानाय थाखोमानाय बेखिनि जों नुयो बेनिखायनो जोङो दिनैनि बे नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायदों जोंनि बर' समाजाव गोबां मानसिफ्रा हौवायानो हक हिन्जावानो हक बेबादि सासे हिन्जाव थाखानाय गुबुन सासे हौवाया गुबुन हिन्जावजों माने बायफनाव रायलायनाय बा गोसो थोलायखोमानाय सासे माने फिसाय थाखानाय हिन्जावा गुबुन सासे हिन्जाव गोनांखा हौवाजों रायलायखोमानाय बेफोर जिनिसखौ जों जुदि खमायाब्ला जोंनि समाजा जोबोद गाज्रि जालांसिगोन जों लामा लान्दोआव ओंखारनो हायै अबस्था जासिगोन गार्जेन हिसाबै माने बे अबस्थाखौ जों नायोब्ला बेनिखायनो आं खावलायदों दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों जायफ्रा बेफोरबायदि आखल आखु लोब्बा दङ बिथांमोना बेफोरबायदि आखल आखुनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो गावबा गाव थाखानाय न'खरनि बिसिफोरजों आरो फिसायफोरजों अनज्लायनानै रायजो जानायनि मोनसे डेभेलपमेन्टनि बिसयखौ सावरायनानै गावबा गाव न'खरखौ लुखांनांगौ आरो जों बे दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौबो बुंनो गोसो जादों बे न'खरनि जाय हिन्जावा बाहेरायाव दंहैयो बेजों लोब्बा थानाय हौवायानो जा हिन्जावानो जा जुदि एभिडेन्सजों लोगोसे जों जुदि मोनोब्ला मोनथियोब्ला बिनि सायाव जों गामिनि जानानै गोख्रों मोनसे एक्सनखौ लानाय जागोन बेनिखायनो सोरबा बेखौ जुदि नुदों मिथिदोंब्ला खोनादोंब्ला न'खरनि मानसिफोरा मोनथिगौब्ला न'खरनि मानसिफोरजों नैबे फिसायनि न'खरनि मानसिफोरजों जाहाथे माने खबर होनानै उमुगाव दं बेबायदि गोरोबलायनाय गेजेरजों लायफिननायनि बेबस्थाखौ लायो मानो होनना बुङोब्ला बे न'खरनि बिहाव आरो बिनि फिसाय बे हिन्जावखौ माने मोनफिननायनि हाबिलासाव दङ मानो होनना बुङोब्ला बेनि गथ'आ 1 बोसोरनिल' बे 1 बोसोरनिल' गथ'आ बिराद खस्थ' मोनबाय जानांगौ बेखौ साननानैनो दिनै बिनि बिहाव आरो बिनि फिसाय माने सिन्थाजोंनो दिनै बेबादि माने जानाय लोंनाय गैयै अबस्थायाव दङ बेनिखायनो खावलायबाय आंबो बे गामिनि सासे आफादगिरि जानानै बे हिन्जावा जाहाथे दिनै बे ससियेल मिडियाखौ नायनानै नुनानै गावनि न'खरनि फिसाय आरो बिहावनि अबस्थाखौ नुनानै जाहाथे न'खरखौ गोसोखांनानै फैफिनो नोंनि फैफिननायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया जों नोंखौ नाजावगोन आरो नोङो नोंनि थाखानाय न'खरनि बिहाव आरो फिसायजों रुजु रुमु रायजो जालांफिननांगौ होननानै आं दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय आंनो जाथाया आंनि बिहामजोआ दाखालि थांनाय सप्तानि रबिबार सानखालि आंनि न'निफ्राय ओंखारलांदों गासिबो सि जोम गावनि गानग्रा जोमग्रा थफ्लाजोबदों ओमफ्राय गावनि डकुमेन्टस गासिबो लांजोबदों ओमफ्राय फिसाजो सासे लांफादों बेसेबां बैसोनि फिसाजोआलाय बोसोरसे मास मोननै जाबायमोनदां मास मोननै जाबाय बियो दाखालि आब'नाव आङो आलासि जाहैदोंमोन बे आलासि जाहैनायाव आङो आब'निफ्राय आब'नि दख'नाखौ गानबोदों बे आब'नो बे दख'नाखौ हैफिननांगौ होननानै कसुगावनि ओमफ्राय बियो टट'जों जेब्ला जोङो गिर्जायाव 9थायाव गासिबो ओंखारलांजोबो बे 9थानि टाइमनि गेजेरावनो बियो टट'खौ भारा हमनानै बियो थांदों गावनो खुद थांखादोंना बेयो हारसिङै औ हारसिं थांदों नोंसोरहा न'खराव माबाफोर सन्देह दंमोन नामा नोंहामजोनि सायाव सन्देहआ माने हराव बियो हारसिङै मबाइलजों रायलायोमोन आङो समनि गेजेराव खोनासंबायोमोन खिन्थु मा बुंदों मा रायलायदों बुजिया खोथाखौ बिनि फिसाया बहा दङ बिनि फिसाया अरुणाचलाव दंहैयोमोन बहा थांनो होननानै थाङा बे बिहामजोआ बिहामजोआ आब'नि दख'ना गानबोदोंमोन आलासि जाहैनायाव दाखालि बे दख'नाखौ आङो आब'नो हैफिननांगौ होननानै दिनैसिम फैफिनाखै ओमफ्राय बेबादि माबाफोर मोनथिदों नामा मिथिनायाथ' जोङो बे माबा
सोरबा नों हामजोआ दे थांनाय रबिबार सानखालि बेखौ टट' ड्राइभार दोनलांदों नालाय बे टट' ड्राइभारनि माबा टट'निफ्राय ओंखारनानै बियो थांदों ओमफ्राय दान्दिसेनि उनावनो बियो फन हरफिनदों टट' ड्राइभारनो आङो सफैबाय बेवाइफोर होननानै बिदि बुंहरदों आरो थ' जोङो जेबो खबर मोनाखिसै उनाव जोङो न'आवबो थांनानै सोंहैबाय फैदोंना फैयाखै नोंसोर मिथिगौ ना मिथिया बेबादि सोंहैदों आरो आंनि बियायंखौ लानानै बाइकजों थांनानै न'नि मानसिया मा बुंदों ओमफ्राय जोङो जेबो खबर गैया जों मिथियाखै आरो माब्रै बिदि जालायखो मा खबर जालायखो ओरै होननानैसो बुंदों जेबो हौवा माने फन रायलायोमोन गुबुन सेंग्राजों बियो थांदों बबेयाव थांदों होननानै थांदों दा बबेयाव थांदों थांनो होननानै थांदों जोंथ' बेखौ मिथिले बबे सेंग्राजों थांदों बे सेंग्राखौबो जोङो नुवाखै आरो मिथिया এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক